लोगोफोर दिनै माइ एसे गायनोसै र' जात्रानो नै आंना लोगोआ ट्रेक्टर लाबोबाय हनै ट्रेक्टराव गाखोयोलै बियो बिदि सालायनाय गाखोनानै थांदो दहायो नै बेहाय बोख्लायसिगोनलाय एबार लासै बोख्लायलायबावो नै नुवाखै गाखोबावदो हनै wah dengarlah iya manusia lebih segini bar nih wah pura mini gas ini nih digas gorle ini nama digai बेखौ गायनोसै दिनै नै खोथियाफोरा फुजोबखाबाय नै ओरैबो दं नै दं रुवानि 25 जन जागोन माइ गायग्राफोरा मोनजोब्बाय नै जाहानि खाथि हनै नै बे दालांथिं एसे लांनो गोनां जासिगोन आरो दानाबा नै बे दालाङावनो बे दालांथिं इनिफ्राय ओरै नै बेखौ गायगोन बारबाय मैं तो choice रहे कौन आदिवासी लिरी हमदर हुआ घरे भात आनले बोल के ओई जी के ले यार वाह Gloria wah माइ गायग्राफोरा फैबाय थादों हनै माइ गायनाय मानसिफोरा फैबाय हनै